गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। सनितपुर जिल्ला एबसुआ साइकेलजों हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। दिनै सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव राङापारा दखरा एबसुनि सिङाव थानाय बगिजुलि गेजेर आरो गोजौ फरायसालिनिफ्राय आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोन्थोरखौ लानानै सनितपुर जिल्ला एबसुआ साइकेलजों हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। बर' बिजोंनि गुदि फरायसालिफ्राव फरायसाफोरनि अनजिमा बांहोनाय, बर' बिजोंजों फरायनो आरो गासैबो बर' फरायसाफ्रानो गुन गोनां सोलोंथाइखौ लाथारनांगौनि थाखाय राङापारा दखरा एबसुनि सिङाव थानाय बगिजुलि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय सोनाब मानसिनि गेलेग्रा फोथारसिम स्लगान होनानै साइकेलजों हानजा सुरो आरो बे हाबाफारिखौ बेखेवना होयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरदाव बर' बिथाङा आरो गेवलां सावरायमेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी बिथाङा आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोना बाहागो लायो। बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया 1 लाख रां अनसुंथाइ होनो खोथा होदों। अजित बाथौ धोरोमनि गुरु अजित नारायण बसुमतारीनि गोथार सारादुखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंबाय। अजित बाथौ धोरोमनि गुरु अजित नारायण बसुमतारीनि गोथार सारादुआव एम रनजित बसुमतारीया बाहागो लादों। लोगोसे बिथां अजित नारायण बसुमतारीनि धोरोम आरो बिथांनि सानस्रिखौ फोथांना लाखिनो थाखाय 1 लाख बिजाब सेबखांनो बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो खोथा होलाङो। मोनसे गोनांथार फोसावनाय। क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव सोलिबाय थानाय टेट क्वालिफाइडफोरनि डकुमेन्ट भेरिफिकेसनखौ लकसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टनि थाखाय दोनथ'नाय जायो होनना बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय मिथिहोदों। अरुणाचल पुलिस बिफाननि गेदेर जाफुंसारनाय। 0 ओनसोलाव सिग्रोमनानै नोगोद 59,20,000 रां बोखांदों। 0 पुलिसनि हानजाया फाइन ग्रुप ओनसोलाव नाका चेकिंनि समाव नोगोद 59,20,000 रां जब्द खालामदों। नोगोद रांनि बिबांखौ कामले जिल्लानि बुवा सिमलानि श्री बुवा तेर'निफ्राय जब्द खालामनो हादों होनना पुलिसनि सुलुङाव मिथिहोदों। नाका हानजाया सन्देह खालामनानै गारिखौ होबथादों आरो गारियाव सिग्रोमनानै सोमखोर गाबनि बेगाव दोननाय नोगोद रांनि बिबांखौ मोननो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जब्द खालामनाय रांखौ लाबोनाय गारिया 0निफ्राय कामले जिल्लासिम थांगासिनो दंमोन। मावफुंआरि मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव बे हाबाफारिनि समाव गासैबो आयेनारि खान्थिफोरखौ गोख्रों फालिनाय जादों। खामानियाव गैया उन्दै गेदेर आरो गोरों रोङै जेबो फाराग गैया। लेखा गोरों बेखार लाइमोनफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव खौरां। उदालगुरि जिल्ला सस्त्राफारानि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय राजखान्थि बिगियान आयदायाव MA पास जानाय लाइमोन थरायना सुजुलि बसुमतारीया साख्रिखौ लामा नायाजासे गावनि फिसा गलानि फालांगिखौ जागायदों। मख'नो गोनांदि जायगानि एबा हरिसिंगानि MCLA सन्जय सरगयारिया बिथांखौ बाख्नायना थुलुंगा होदों। बिथांजों लानाय सावगारिखौ समाजारि बिजोङाव शेयार खालामदों आरो बे सावगारिया समाजारि बिजोङाव खोब गोसारदों। लेखा गोरों लाइमोन सुजुलि बसुमतारीया खामानियाव जेबो फाराग गैया बेनि रोखा बिदिन्थिखौ दिन्थिदों। बर' माहारियारि फरायसा आफाद बनस'नि गोख्रों हाबाफारि। सरकारि न' मुलाम्फागिरिफोरनि लुफुंजायै न'फोरखौ नायगिदिंहैदों चिरां जिल्ला बनस'आ। चिरां जिल्लानि थाइखाजरा PCDSनि बेन्दोङाव गोग्लैनाय थाइखाजरा कमाबारि आरो हेरेंगा गामिफोराव हाबनानै सरकारि PMAYG न' मुलाम्फागिरिफोरनि लुफुंजायै न'फोरखौ नायगिदिंहैनानै गोख्रों रावजों सोंखारिदों जिल्ला बनस'जों लोगोसे सान्तिपुर आरो बेंटल खोन्दो बनस'आ। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।